बेथ' बिराद मोनसे गिदिर इस्युखा मानोना थानेस्वर बसुमतारी बिथाङा थांनाय समाव सापागुरिनि 10 बोसोर MLA जाखांबाय दा बैयाव बिथांनो जायगा होआखै आरो बिथाङा बैसोआ दिनै 70 बोसोरनि हयथ' बारहैबाय दा बे बेलायाव जोंहा जोंस्रां ब्रह्म एबा फैलाया सासे लाइमोन देहायाव होश आरो जस गोनां आरो सासे सांग्रां सामाजिक भाबै सांग्रां बेबायदि बिथांखौ एंगारनानै दिनै थानेस्वर बर'नि बाथ्रा हयथ' रावबो सिन्था खालामनाय नङा दा बेयाव सालानि मासनि बाथ्रा रायजो राजानिफ्रायनो बुंदों दा ओंखायनो बयबो गावगाबागाव मोजां मोननाय आरो बे मोजां मोननाय सुबुङा जुदि लकेल जायो बेयाव आरोबाव नोङो सने पे सुहागा होननाय बायदि बे बाथ्रा बेखायनो दिनै निस्सय जोंनि रायजो राजाफ्रा फैलाजो बरगयारिखौ मोननानै गोजोननाय मोनदों आरो बिथांनो भट होनो थाखाय जेब्लाबो रेडि। नैबे समाव सार मैफोरा बुंदों मा बुंगोन सार बेयाव? बेथ' उल्थासो जादों सिङाव नैबे 47 नं मानास समस्तियाव BPFनिया सालानि जानाय लोगो लोगोनो दाखालिनो जेला बिजाथिनि मुंखौ फोसावनाय जायो अब्लानो मा जाथाय जाखाया गोजोननाय गैया बिथांमोनहा लिडारफ्रा बुंनो हागौ भटार रायजोफ्राबो गोजोननाय गैया गाहाय थाखोनि दैदेनगिरिफोर प्राइमारिनि ब्लकनि दैदेनगिरिफ्रा दिनै गोजोननाय गैया आरो दिनै फैलाजो बरगयारिया जितु नोङो सोरबा UPPL दोलोनिल' नङा बियो नोङो वेल एक्सेप्टेड बयनिबो थाखाय गासैबो श्रेणिनि उन्दैनिफ्राय लानानै बोराय बुरि बैसो मोननाय बैसोसिम बिथाङा बयजोंबो वेल एक्सेप्टेड बेयाव नोङो BPFनियानो जा सोरनिबायानो जा बेखायनो जाय बिथाङा बुंदों बियो ससेल' सानदों मानोना दिनै फैलाजो बरगयारिया सासे समाज संस्कारक मानसि दा बेयाव जुदि आरोबाव राजनितिक भाबै जुदि बे गोहोखौ आरोबाव मोनो निस्सय खामानिखौ साबसिनै मावनो हाबावगोन फरायसाफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय आरो जोंनि बिसेसकरि रांखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ बिथिं बे बेलायाव निस्सय बिथाङा खामानि मावनो हागोन आंहा फोथायनाय दं। निस्सय बेथ' आरो देखा सायखात खोथा मानोना बिबोनां सासे दं बेबो नोङो